सासे दैदेनगिरिया समाजाव माब्लाबा बेले-बेजे लाबोआ। सासे दैदेनगिरिया मोनसे समाजखौ मोजां लामाजों दैदेनलांनो थाखाय बिथांमोना राहा लामा दिन्थियो आरो जाय बिथांमोना दिनै सोंखारिबाय थादों, आं दिनै बिथांमोनखौ खावलायनो नागिरदों, नोंथांमोना न' सिङाव थानानै दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादखौ सोंखारिनो नाङा। आरो आंबो सासे बर' हारिनि फिसा हिसाबै लाजिनाय मोनो। मानोना गुबुन हारिफ्रा जोंखौ बुङो जे बर' हारिनिफ्राय गोबां सोलोंनो गोनां दङ, बिथांमोना बिराद डिसिप्लिन हारि होननानै। नाथाय जों नुदों आथिखालाव सानैसोल' बिथांमोना गावखौनो दैदेनगिरि होननानै बुङो। नाथाय दैदेनगिरि नामा जों एबसुनि जारिमिनावबो, बर' थुनलाइनि जारिमिनावबो आरो बर'नि जारिमिनावबो जाय सुबुंफोरा दिनै एबसु आरो बर' थुनलाइखौ अखानायब्लानो गाज्रि मुं सुनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि माने गेदेर आफादगिरि दिपेन बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ आरो बर' थुनलाइ आफाद बायदिखौ गाज्रि मुं सुनानै बिथांमोना सोंखारियो। बिथांमोनखौ जों नायदों, एक्सुवेलि बिथांमोना दैदेनगिरि नङा। नोंथांमोनाव टेलेन्ट दङब्ला, नोंथांमोना हारिखौ मोजां मोनोब्ला, जाय आफादखौ नोंथांमोना मोजां मोनो बे आफादाव फैनानै खामानि माव, बर' हारिनि खामानि मावफै। गोदो जि जालांबाय जों बेखौ बावगारलांबाय। जों गोदान बर' हारिखौ फिन जोङो मोनसे आबुं माहारि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दाफुंनो थाखाय जोङो मावथांखि लादों। जोबोद दुखुनि बाथ्रा आरो आंबो सासे बर' हारिनि फिसा हिसाबै लाजिनाय मोनो। मानोना गुबुन हारिफ्रा जोंखौ बुङो जे बर' हारिनिफ्राय गोबां सोलोंनो गोनां दङ, बिथांमोना बिराद डिसिप्लिन हारि होननानै। नाथाय जों नुदों आथिखालाव सानैसोल' बिथांमोना गावखौनो दैदेनगिरि होननानै बुङो। नाथाय दैदेनगिरि नामा जों एबसुनि जारिमिनावबो, बर' थुनलाइनि जारिमिनावबो आरो बर'नि जारिमिनावबो जाय सुबुंफोरा दिनै एबसु आरो बर' थुनलाइखौ अखानायब्लानो गाज्रि मुं सुनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि माने गेदेर आफादगिरि दिपेन बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ आरो बर' थुनलाइ आफाद बायदिखौ गाज्रि मुं सुनानै बिथांमोना सोंखारियो। बिथांमोनखौ जों नायदों, एक्सुवेलि बिथांमोना दैदेनगिरि नङा। मानोना सासे दैदेनगिरिया समाजाव माब्लाबा बेले-बेजे लाबोआ। सासे दैदेनगिरिया मोनसे समाजखौ मोजां लामाजों दैदेनलांनो थाखाय बिथांमोना राहा लामा दिन्थियो आरो जाय बिथांमोना दिनै सोंखारिबाय थादों, आं दिनै बिथांमोनखौ खावलायनो नागिरदों, नोंथांमोना न' सिङाव थानानै दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादखौ सोंखारिनो नाङा। नोंथांमोनाव टेलेन्ट दङब्ला, नोंथांमोना हारिखौ मोजां मोनोब्ला, जाय आफादखौ नोंथांमोना मोजां मोनो बे आफादाव फैनानै खामानि माव, बर' हारिनि खामानि मावफै। आं बेखौसो नोंथांमोननो खावलायगोन। नाथाय मोनसे बाथ्राखौ आं बुंनो नागिरो, गोदो जि जालांबाय जों बेखौ बावगारलांबाय। जों गोदान बर' हारिखौ फिन जोङो मोनसे आबुं माहारि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दाफुंनो थाखाय जोङो मावथांखि लादों। फैबाय थानाय समफोराव जुदि बर'फोरनि गेजेराव आरोबाव जुदि एना एनि जायोब्ला, बिदा फंबायनि गेजेराव जुदि आरो एना एनि मोनसे जायोब्ला, बेनि दायनिगिरिफ्रा आथिखालाव जायफोरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादखौ सोंखारिबाय थादों, बिथांमोनानो दायनिगिरि जागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनखौ माब्लाबो जों निमाहा होनाय नङा। गोजोन्थों। जोबोद दुखुनि बाथ्रा आरो आंबो सासे बर' हारिनि फिसा हिसाबै लाजिनाय मोनो। मानोना गुबुन हारिफ्रा जोंखौ बुङो जे बर' हारिनिफ्राय गोबां सोलोंनो गोनां दङ, बिथांमोना बिराद डिसिप्लिन हारि होननानै। नाथाय जों नुदों आथिखालाव सानैसोल' बिथांमोना गावखौनो दैदेनगिरि होननानै बुङो। नाथाय दैदेनगिरि नामा जों एबसुनि जारिमिनावबो, बर' थुनलाइनि जारिमिनावबो आरो बर'नि जारिमिनावबो जाय सुबुंफोरा दिनै एबसु आरो बर' थुनलाइखौ अखानायब्लानो गाज्रि मुं सुनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि माने गेदेर आफादगिरि दिपेन बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ आरो बर' थुनलाइ आफाद बायदिखौ गाज्रि मुं सुनानै बिथांमोना सोंखारियो। बिथांमोनखौ जों नायदों, एक्सुवेलि बिथांमोना दैदेनगिरि नङा। मानोना सासे दैदेनगिरिया समाजाव माब्लाबा बेले-बेजे लाबोआ। सासे दैदेनगिरिया मोनसे समाजखौ मोजां लामाजों दैदेनलांनो थाखाय बिथांमोना राहा लामा दिन्थियो आरो जाय बिथांमोना दिनै सोंखारिबाय थादों, आं दिनै बिथांमोनखौ खावलायनो नागिरदों, नोंथांमोना न' सिङाव थानानै दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादखौ सोंखारिनो नाङा। नोंथांमोनाव टेलेन्ट दङब्ला, नोंथांमोना हारिखौ मोजां मोनोब्ला, जाय आफादखौ नोंथांमोना मोजां मोनो बे आफादाव फैनानै खामानि माव, बर' हारिनि खामानि मावफै। आं बेखौसो नोंथांमोननो खावलायगोन। नाथाय मोनसे बाथ्राखौ आं बुंनो नागिरो, गोदो जि जालांबाय जों बेखौ बावगारलांबाय। जों गोदान बर' हारिखौ फिन जोङो मोनसे आबुं माहारि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दाफुंनो थाखाय जोङो मावथांखि लादों। फैबाय थानाय समफोराव
जुदि बर'फोरनि गेजेराव आरोबाव जुदि एना एनि जायोब्ला बिदा फंबायनि गेजेराव जुदि आरो एना एनि मोनसा मोनसि जायोब्ला बेनि दायनिगिरिफ्रा आथिखालाव जायफोरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादखौ सोंखारिबाय थादों बिथांमोनानो दायनिगिरि जागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनखौ माब्लाबाबो जों निमाहा होनाय नङा। गोजोन्थों। सेरफांगुरि बाजार सुरुमा माग बिहु दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै इस्यु गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।